Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा finally LIC गोदान vacancy ओंखारबावबाय जेराव पोस्टआ 9000 नि बारा दङ। थाबनो अनलाइन खालामदो लास्ट डेटआ 10 February बारा गोबाव गैला आसाम स्टेटआव पोस्टिं जागोन आरो माखासे गावनि डिस्ट्रिक्टआवनो पोस्टिं जागोन। दा बबेयाव जागोन जों डिटेल्सखौ नायगोन। दा बिनि सिगां मोनसे रिक्वेस्ट दा नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम। नोंथांमोनाथ' मिथिखायोना जेब्लायबो साख्रिनि आपडेट मोनो होननानै दा 100K जाथारसिगोन थाबैनो नोंथांमोना सापर्ट खालामबाय थादो। दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांगोन अफिसियेल साइटआव। दा जेब्ला जों फैयो साइटआव अब्ला बेबायदि मोनगोन। देन बेनिफ्राय बे पोस्टआ एप्रेन्टिस आरो नोंथांमोना जनाव नायोब्ला कलकाता नायनांगोन ईस्टआव। अके स' बेयाव इंलिश एबा हिन्दी जायखिजाया अफिसियेल नटिसआव क्लिक खालामनांगोन। दा जों खालामबाय स' बेनिफ्राय जोङो डाउनलड खालामबावबाय आरो जों नायनोसै माबायदि सिस्टेमाव लागोन। दा लोगोफोर LIC निफ्राय फैदों बे पोस्टआ 2 years नोंथांमोना मोनगोन आरो बेयाव एप्रेन्टिस हिसाबै दा बारायबाय थायो आरो दा फार्स्टआव 1 year ट्रेनिं जायो बा हमना ला बेबायदि माखासे कोचिं जागोन देन बेनिफ्राय नोंथांमोना बेबायदि मावनो मोनलांबाय थागोन। स' बेखौ दोनथ'बाय देन बेनिफ्राय जोंहा बङाइगाव नायोब्ला नोंथांमोना 31 भेकेन्सि मोनदों, गुवाहाटीआव 66 मोनदों, बेनिफ्राय जरहाटआव दङ 64 आरो लोगोसे सिलचराव दङ 61 गासै 1049 बे कलकाता जनाव दङ। स' नोंथांमोना बेयाव ST हिसाबैबो एप्लाइ खालामनो हागोन आरो आनरिजार्भआवबो नोंथांमोना मोननो हागोन हिन्जावफोर हौवाफोर गासैबो जायफ्रा बेंकआव मावनो गोसो दङ LIC आवहाय। स' बेनिफ्राय एप्लाइआ सोलिगासिनो दङ लास्ट डेटआ 10 February एग्जामा जागोन प्रिलिम्सआहाय बे जाबाय नोंथांमोना 12 मार्चनि आरो मेन्सआ जागोन 8 नोंथांमोना एप्रिल मोनदों। स' बे एग्जामा नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनांगोन आरो जायफ्रा LIC एजेन्ट मावगासिनो नोंथांमोना बेयाव बांसिन चान्सखौ मोनगोन प्रिफारेन्सआ बारा दङ। स' बेनिफ्राय क्वालिफिकेसन एन्ड बैसोआ बेसेबां नांगौ। दानिया क्वालिफिकेसन होनोब्ला डिग्री पास जानो हागोन जेबो डिप्ल'मा नाङा जायखिजाया डिग्री पास पार्सेन्ट नाङा आरो जायफ्रा LIC एजेन्ट मावगासिनो दङ स' नोंथांमोना बेयाव बिग चान्स दङ जाहाथे नोंथांमोना बे चान्सखौहाय लायो। अके स' बेनिफ्राय बैसोआ बेसेबां नांगौ दा बैसोआ जाहैबाय मिनिमाम 21 years। स' बेनिफ्राय STफ्रा नोंथांमोना 21 निफ्राय 35 yearsसिम बे पोस्टआव इलिजिबल जागोन। देन बेनिफ्राय एग्जाम जागोन मोननै प्रिलिम्स आरो मेन्स एग्जाम जागोन जाहाथे नोंथांमोना बेखौहाय नायनानै लायो आरो जायफ्रा एक्सपिरियेन्स दं LIC हिसाबै 3 years मावनाय थ' नोंथांमोना बेयाव बांसिन चान्सआ दङ। स' बेनिफ्राय लकेल लेंगुवेज रोंनाय जानांगौ बेखौथ' बयबो रोंखायो दानि जुगावहाय। दा बेनोमोन आरो लोगोफोर बेनिफ्राय डिटेल्सखौ नायनोबा एग्जामा नै फार्स्टनि एग्जामा 100 कुइसन 70 मार्क्सनि नोंथांमोना 1 hour टाइम मोनदों। स' बेनिफ्राय लास्टनि एग्जामा जाबाय 160नि थ' नोंथांमोना 160 120 मिनिट्स एबा 2 घन्टा टाइमिं मोनदों इंलिश आरो हिन्दी बेयाव मोननै टाइपनि इंलिश आरो हिन्दी नोंथांमोना लेंगुवेज मोननो हादों। स' बेनिफ्राय नोंथांमोना साबजेक्टखौ जाहाथे नायो बेनिफ्राय PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै नाय अब्ला साबसिन जागोन। एन्ड एग्जाम सेन्टार नोंथांमोना आसामाव मोनगोन आरो पस्टिंआ सिलचर बेनिफ्राय जरहाट दङ गुवाहाटी बङाइगाव स' बेयाव नोंथांमोना जागोन। दा बेनोमोन लोगोफोर लिंकआ डिसक्रिप्सनाव दङ नोंथांमोना चेक खालामदो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना नायनो हागोन। स' बेनिफ्राय नोंथांमोना डिटेल्सखौ लाबाय थानो हागोन।